बिटिसिआव दिनैसो मोननो हादों रायजो राजा नोंथांमोन एकदम गदायलै रायजो राजा नोंथांमोन मानोना जोंनि आसामाव बेखौ जानानै मालाबानो सेस खिगारजोब्बाय आरोना सेस मालाबानो खथम जाजोब्बाय रायजो राजा बेनो जादों मुख्यमन्त्रि महिला उद्दायन अभियान माने सेल्फ हेल्प जायफोर सेल्फ हेल्प ग्रुपनि माइनावफोरनो फाइनान्सियेल एसिस्टेन्ट माने सापर्ट खालामनो थाखाय 15,000 चेक बिटिसिआव दासो मोननो हादों एकदम गदाय रायजो राजा नोंथांमोन एकदम नै मैया दाख्लैसो मोनदों माइनावफोरनो 15,000 खरि चेक होदों दा बेखौनो लानानै बुंनाय बायदि जायो माने काउन्सिलाव माखासे दङ एसे थिफुदला आरो माने बेखौनो लानानै एकदम जि गावखौनो माने जि गोग्गानाय जि दुगामारा प्राउड फिल खालामनाय एकदम जोंनि बिटिसिआव नै ओरैबायदि जों होगासिनो दं नोंसोरो नुवाखै नामा नुनो मोनाखै नामा मेगन गैया नामा नै बेबायदि आरो एकदम माने दुगाथार आरोना एकदम खुसिखौनो लाख'नो हायाखै आरो ओरैबायदि माने बेखौ जोंनि माबायाव आसामाव मालाबानो मोनखांबाय मालाबानो जाखांबाय जोबलाय लांबाय माने लाखपति बायद'निफ्राय बायदि बायदि मोननानै एकदम जोब्बाय मानोना बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टआव बेबायदि गदाय होनायनिबो खारन दं रायजो राजा नोंथांमोन आरो बिटिसिआवथ' माने फाइनान्सियेल दा बाजेट गैखाया एप्रिलनिफ्रायसो स्टार्ट जागोन बिजेपि गभर्नमेन्टआ फैगोन अब्लासो फाइनान्सियेला माने बिटिसिआव फैगोन सेन्ट्रेल टु आसाम आसाम टु काउन्सिल रायजो राजा नोंथांमोन दा फाइनान्सियेल गैया बिटिसिआव दा जोंहा आसामनि गिबि मन्त्रि मानव गेदेर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा सब मेनेज खालामगासिनो दं 2026नि थाखाय 2000 एमएलए बिसायख'थिनि थाखाय काउन्सिलखौ फुरा मेनेजमेन्ट खालामगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन ओरैनो जोंहा केबिनेट मिनिस्टार जोंहा जयन्त मुल्ला बर'आ पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिंनि बिथाङा मिनिस्टार केबिनेट मिनिस्टार दा बिथाङा बिटिसिआव फुरा कलेबरेसन माने बिथाङा नायफैगासिनोसै आरो माने मा खालामगासिनो दं अबजार्भेसन खालामगासिनो दं नायफैगासिनो दं माने मोनफ्रोमबो बिथिङावनो सापर्ट खालामगासिनो दं दा नोंथाङा रायजो राजामोना बुजिबाय जानांगौ दा बेखौ लानानैनो गासिबो नङा साफा सानै एकदम खुसिखौ लाख'नो हायाखै आरोना दा लन्च खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों होआखै नङा होदों 2 लाखनि चेक लन्च खालामनायखौ नुनो मोन्दों बेयो जादों बे टार्म्स दं माने 5 बोसोरनि बेयो मोनसे टार्म्स दं बे 5 बोसोरावसो बेयो कमप्लिट जानो हागौ आरो थ' बेबायदि भिडिअखौ नायलांदो